आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समाव मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया क्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 आव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझाराव जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समाव मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया क्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 आव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझाराव जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समाव मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया क्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 आव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझाराव जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समाव मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया क्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 आव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझाराव जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समाव मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया क्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 आव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझाराव जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव
बे समाव जोङो अरुणाचलाव खारनो गोनांनि थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समावहाय मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया प्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 82 नाव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझारावबो जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसिरियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोङो जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव खारनो गोनांनि थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समावहाय मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया प्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 नाव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझारावबो जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसिरियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोङो जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव खारनो गोनांनि थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समावहाय मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया प्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 नाव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझारावबो जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसिरियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोङो जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव खारनो गोनांनि थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समावहाय मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया प्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 नाव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझारावबो जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसिरियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोङो जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव खारनो गोनांनि थानो गोनां जादों बे अरुणाचल थानाय समाव जोङो दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समावहाय मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया प्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 83 नाव 83 आव मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझारावबो जादों बिदि जाथाया मासबारावबो जादों मासबारावबो जादों सारमोना बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि जयसिरियावबो फैयाखै